खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 एप्रिल 2025 मायथाइ एबा 25 सैत्र दान 1433 मायथाइ मंगलबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नाङा-फाङा दावबायनाया मेंनो रोङै फोरमान जागोन आरो गोजोन गैयैनि जाहोन जानो हागौ। मोदोम रोदाखौ रिलेक्स खालामनो थाखाय देहाखौ थावजों मालिस खालाम। जर'खा सुबुंफोरा जायखिजाया बिथांखियाव रां थिसननो साखा-फारा जागोन, जाय मिजिं गोनां आरो जुनिया नुयो। नखरजों सम हगारनाया मोनसे गोजोनथाव मोनदांथि जागोन। दिनै नोंथाङा मोनसे गुबुन रोखोमनि रमान्सखौ मोनदांनो हागौ। नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। खेबसेआव मोनसे मख'जाथाव आगानफोर ला। नोंथांनि खामानि आरो सोदोबफोराव गोसो हो, मानोना मावख'आरि अनजिमाफोरखौ बुजिनो गोब्राब जागोन आरो जुदि नोंथाङा माखासे गोरोन्थि खालामो, अब्ला जुलि जानाय जिउनि गोजों बिथिंखौ मोनदांनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। जायफोरजों नोंथाङा थायो बिसोरजों नांलायनायाव बाहागो लानायनि अनगायै दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। बे राशिनि फालांगियारिफोरा दिनै मोनसे बिथांखियाव बाहागोआरि जागोन जाय नोंथांनि जिउ राहानि दिगखौ सोलायनो हागौ। बे मावथांखिया गुबुन हादोरारि आयदाफोरजों सोमोन्दो गोनां जानो हागौ। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। इसोरनो प्रसाद महरै फानजिरि जासि। बेयो नोंथांनि जिउ राहानि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउनि गोसोखांथाव मोनाबिलिफोरनि गेजेराव मोनसेखौ गावनि जिउ लोगोरिजों बारहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि खामानिफोरा फिथाय होनो हागौ। राङारि थासारियाव जौगानायाबो जाथावना। गावारि सोमोन्दोफोरा हेफाजाब होग्रा जानो हागौ। साना गोजोनै बारलांगोन। नोंथाङा सोलोंथायाव ओंथिगोनां फिथाय मोननो हागौ। थासारिफोर आरो जाथायफोरा ओरैबायदि सोलायगोन दि नोंथाङा सिगाङाव लानाय थिरांथानि सायाव फिन सानफिननो गोनां जानो हागौ। दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथांनि लोगोफोर आरो नखरजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। गाज्रि साननायफ्रा नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। हा आरो सम्पथिनि लेनदेनफोराव सांग्रां जा। खामानियाव जाफुंसारनाय आरो बादायगिरिफोरनि सायाव देरहानाया नोंथांखौ मोनसे रंजालु मुडआव लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कर्क राशि। सासे लोगोनि गोसो गैयैआ नोंखौ दुखु होगोन, नाथाय गावखौ सिरि दोन। बेखौ मोनसे जेंना जानो दाहो आरो बेनिफ्राय बारग'नो नाजा। नोंथांनि खरसाया नोंथांनि रां बावजाखौ हेंथा होनो हागौ आरो बेनिखायनो गोबां सानथांखिफोरा थाबथानो हागौ। दिनैनि साना खुसिजों बुंफबगोन, मानोना नोंनि पार्टनारआ नोंथांखौ रंजानो थाखाय गासैबो नाजागोन। नोंथाङा नोंथांनि आंगोनि आखायाव सुखु मोनगोन। मोनसे गोदान मावथांखियाव खामानि मावनायनि सिगां मोजाङै सान। नोंथाङा नोंथांनि कम्फर्ट जननिफ्राय बायजोआव ओंखारलांनांगोन आरो गोजौ थावनिफोराव थानाय सुबुंफोरखौ लोगो हमनांगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि अननायनि गुदुंखौ मोनदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि थाखाय नखर आरो जिउ राहाखौ समानथि खालामनाया जोबोद गोरलै जागोन। बेनि अनगायैबो दिनै न'आव नोंथाङा सोरनिबा रोखा नङै मोनदांथिफोरखौ सुस्रांगोन। बे राशिनि सिङाव जायफोरा गोदान फालांगि जागायनो लुबैयो बिसोरनि थाखाय दिनैनि साना मोजां। दिनै नोंथाङा लानाय मोनसे आगानआ नोंथांनि इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। गावनि जिउ लोगोरिजों बबेहायबा बायजोआव थांनो सानथांखि थानो हागौ। साननो दै बावनाया नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों दावरायनि गोथां गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा खामानि मावथायाव गोदान आयाम मोनगोन। बेजों लोगोसे दिनै नोंथाङा सोरबा गोजाम लोगो एबा बाहागिखौ लोगो हमनो हागौ। दिनै नोंथाङा सिगांनिख्रुइ एसे मोजां मोनगोन। नोंथाङा रांनि सायाव बांसिन गोसो जानायखौ दिन्थिगोन। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरावबो मोजाङै दिन्थिफुंगोन। जुदि नोंथाङा मोनसे मावथांखियाव गोबाव समनिफ्रायनो रां थिसनदोंब्ला दिनै बेयो जाफुंसार जानो हागौ। नखरारि जिउनि सायाव गोजोननाय गैयैनि मोन्दांथिफोर थानो हागौ। हारसिंखौ नोंखौ गोहोम खोख्लैनो दाहो। नों बायजोआव दावबायनो थाङोब्ला साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, गोसोआरि नारसिनथाय थासेयावबो नोंनि सावस्रिया मोजां थागोन। सुबुंफोरा नोंथांनि बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायखौ नुगोन आरो दिनै बेयो माखासे राङारि मुलाम्फा जानो हागौ। नोंनि फंबायआ नोंथाङा सान्नायनिख्रुइ बांसिन हेफाजाब होग्रा फोरमान जागोन। नखरारि बिबान आरो रांनि सायाव नांलायनाया नोंथांनि जुलियारि जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ। खामानिखौ गोजोननायजों दागलाय। नोंथाङा लोगो मोननाय साफ्रोमनिबो थाखाय गुरैयै आरो गोजोनथाव जा। जोबोद बाङाइल' सुबुंफोरा नोंथांनि मुहिनि गुमुरखौ बेखेवनो हागोन। ओरैबायदि मोनो दि नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांजों दुखु मोनदों आरो नोंथाङा बेनि सोमोन्दै मिथिनो नागिरदों। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंनि साना जोबोद मोजां जागोन। गावनि फालांगियारि पार्टनारजों मोनसे गोनां सावरायनायनि उनाव नोंथाङा मोनायाव मोनानि जानायनि थाखाय मोनसे मोजां रेस्टुरेन्टाव थांनो हागोन, जाय नोंथांनि फालांगियाव मुलाम्फा होगोन। मावख'नि खामानियाव दिनै नोंथांनि लामायाव गोबां जेंनाफोर फैगोन। सहायनायजों थिरांथा लानाया जाफुंसारनायनि लामा बेखेवगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि थांखिफोरनि बादै गोनो गोथो मोननो हागौ, नाथाय आंगोफोरनि मददआ नोंथांखौ थार लामायाव लामा दिन्थिगोन। केसर तिलक फुनब्ला नोंथांनि गोसोआव गोजोन फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। धनु राशि, बे साना नोंथां आरो नोंथांनि नखरनि थाखाय गोजोननाय आरो गोजोन लाबोगोन। मिथिंगाया नोंथांनो फोथायथि आरो गोफार गोसोनि अनथोब होदों, बेनिखायनो बेफोरखौ गोबां बाहाय। बेयो नोंथांनि खाथि खालानि सुबुंफोरजों हेफाजाब होनायनि सान। न'जों सोमोन्दो थानाय सानथांखिफोरखौ सानना नायनांगौनि गोनांथि दं। आयेनारि बोसोननि थाखाय सासे उखिलनाव थांनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। दिनैनि साना रां थिसननायनि थाखाय मोजां सान नङा। फालांगियाव माखासे खहा जानो हागौ, नाथाय बे खहाफोरखौ सोलोजों बासायनो हायो। हाबा जायै सुबुंफोरा हाबानि थांखिफोर मोननो हागौ। नोंनि थाखाय सानफ्रोमबो यगा खालामनाया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मैनि गाब। मकर राशि, मिजिं खालाम आरो गोजों बिथिंखौ नाय। नोंथांनि फोथायनाय आरो मिजिंआ नोंथांनि लुबैनाय आरो हास्थायनायफोरनि थाखाय गोदान दरखं बेखेवगोन। रां थिसननायजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरखौ गुबुन साननि थाखाय हगारनांगौ। नखरारि बिथिङाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। बबेखानि नखरनि गुबुन सोद्रोमाफोरनि मददजों नोंथाङा जेंनाखौ जाफुंसारै सुस्रांनो हागोन। बेयो जिउनि मोनसे बाहागो आरो रावबो बेनिफ्राय बारग'नो हाया। रावनिबो जिउआव जेब्लाबो सानदुं एबा जोमैनि सायख्लुम थानो हाया। दिनै नोंथाङा नोंथांनि आंगोनो टफी आरो चकलेटफोर होनो हागौ। नोंथांनि गोदान मुवाफोरखौ सोलोंनो गोसो जानाया बाख्नायजाथाव। जुदि नोंथाङा हाखु-दाखुयै फोजोबथियाव बाज्रुमो आरो नाङै खामानिफोरखौ मावो, अब्ला साना जोबोद निराश खालामजाथाव जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि साना सरासनस्रा जागोन।
दिनै नखरनि सासे सोद्रोमाजों गोरोबलायै जानो हागौ। बे नेरसोननि सुबुंफोरा गावसोरनि गोब्राब नाजानायनि थाखाय दिनै खामानियाव दावगानो हागौ। दिनै गावनि जिउ लोगोरिनि नाङै खरसाफोरखौ एंगार। दिनै नोंथाङा माखासे गोदै गोसोखांथिफोरखौ गोसोखांनानै रंजानायखौ मोनदांनो हायो। हनुमानजिनो बेसन आटानि लादु होनाया नोंथांनि फालांगियाव मुलाम्फा लाबोगोन आरो थालांनाय खामानिफोराबो दिनै आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि खामानिनि जायगायाव खामानिनि सोमोन्दै माखासे टेग अफ वार जानो हागौ। गोदान सुबुंफोरजों खामानि मावनाया गोरलैसिन जागोन। गोदान गोरोबथायाव सांग्रां जा। सहायनायजों खामानि माव। थाबथानाय आयदाफोरा बांसिन जेथोगोनां जागोन आरो खरसाया नोंथांनि सानस्रिफोराव गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा मा मावनो लुबैयो बेनि बागै मोजाङै सानना ला आरो नोंथांनि सानस्रिफोरखौ रोखा खालाम। नोंथाङा सासे गोदान लोगोखौ लोगो मोननानै गोजोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बिबानफोरखौ लानानै जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा दिनै माखासे रंजाथाव हाबाफारिफोराव बाहागो लानो लुबैयो नाथाय नोंथांनि खामानिनि बिबानफोरा नोंथांखौ हमथानानै दोनदों। नोंथाङा मोन्नैनिबो गेजेराव मोनसे समानथाय नागिरनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।